बिथाङा सुखुआ, बिथाङा सैया ट्राइबेल माहारिखौ, बिथाङा मुगैयो ट्राइबेल बायदि हारिखौ। हेलो लोगोफोर, वेलकाम टू बेक माय कन्टेन्ट मुलुग इउट्यूब चैनल। स' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि मोनसे बे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायना लानाय जाबाय। स' लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे एसामिस मिडियानि गेजेरजों हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बर'फोरनि बेरेखा मा बाथ्रा बुंदोंमोन बेखौ आङो सुंद'यै नोंथांमोननि सेराव शेयार खालामगोन। जोङो सिगांनिफ्रायनो मिथिया नङा एसेब्लाबो जोङो मिथिबोखागौ आरो सिनायबोखागौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोर आरो माबायदि गोसोनि, बिथाङा ट्राइबेलफोरनि सायाव एबा बर'फोरनि सायाव माबायदि अननाय दङ जोङो बेखौ सिगांनिफ्रायनो मिथिखागौ। थेवब्लाबो दिनै जोंनि माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा बेजों लोगो नांनानै दिनै सरकार सालायगासिनो दङ। दिनै मोनसे एसामिस निउस पेपारनि गेजेरजों नुनो मोन्दों बा मिथिनो मोन्दों बिथाङा जों बर' हारिनि सायाव, जोंनि बड'लेण्डनि सायाव माने बेरेखा बाथ्रा बुंनानै जों बर'फोरनि सायाव गोथौ दुखु मोनहोदों। जों बर'फोरा एबा ट्राइबेल माहारिया बिथांखौ मोजाङै सिनायना लानाया गाहाम। मानो होनना बुङोब्ला बिथाङा सासे गोथां बा नंगुबै बामोन असमिया हारिनि। बिथांनि गोसोआव इसेबो एबा मोजोमसेबो बर' हारिनि सायाव बा ट्राइबेलफोरनि सायाव अननाय गैखाया। मानो होनना बुङोब्ला बिथाङा ट्राइबेलफोरजों बा बर' हारिजों मिलायोब्लाबो बिथाङा सायावल', खिन्थु बिनि गोसो सिङाव मासे जिबौ गांसोमनि बायदि मैला गोसो दङ। जों ट्राइबेल हारि बर'फोरा बिथांनिफ्राय सांग्रां जानाया जेब्लायबो गाहाम। जायनि जाहोनाव थांनाय बिटिआर गोरोबथानि सिगां आरो उन थामहिनबा दासिम जों ट्राइबेल हारिनि सायाव गोबां खहा जानाय खोथा आरो खामानि मावबोगासिनो दङ। जोंनि बर' हारिखौ इभिक्सन खालामनायनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि एसे सिगाङाव बे गोरोबथानि गेजेरजों आसामखौ बुखावनायनिफ्राय गथायै लाखिनायाव मोजांसिन एबा गाहामसिन जागोन होननानै बिथाङा बुंदों। आरोबाव बेल' नङा, बिथांखौ बबेबा मोनसे समाव सदिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआव आसामनि माखासे डमिनेन्ट क्लासनि मानसिफोरखौ लेन्ड ट्रेन्जेक्सन खालामनो मोननायनि माबा मोनसे नटिफिकेसनबो बिथाङा होदोंमोन बै समावहाय। दिनै बे बाथ्राखौ सोर साबेसे गोसोआव दङ आं बेखौ बुंनो थाङा। गुवाहाटियाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि सायाव ट्राइबेलफोरनि हा हुखौ गुबुनफोराबो ट्रेन्जेक्सन खालामनो मोननायनि सोरखारि भाबै बेबस्था खालामनायखौ जानो हागौ नोंथांमोना बयबो दिनैसिम गोसोआव दङ जानो हागौ। जों जोंनि गोसो आरो मेलेमजों गोथौयै नायबिजिरोब्ला बा साननानै नायोब्ला जोङो दिनै आसाम सोरखारनि खामानि मावनायखौ जोङो बेबादिसो नुनो मोनगासिनो दङ। माने बिथांमोना जोंनो आगसि आखाइजों होनानै गावसिनि आगदा आखाइजों लांफिननाय नैबेखौसो जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ। जायनि जाहोनाव बिटिसिनि सिङाव इन्टारनेशनेल बर्डार क्रस खालामनानै फैनाय नेपालि आरो गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लासनि मर्यादा होनो लानाय राहाफोरा ट्राइबेल एबा बर'फोरखौ सम सम अननायनि राव बुङोब्लाबो बिथांखौ मोनसे बोरसि गोनां आदार जाहोनाय बायदिसो नुनो मोनो। जेरै सापस हमनानै ला, जोङो ना हमनो थाङोब्ला बोरसिजों ना दान्दायाव बोरसि खानानै ना हमनो थाङोब्ला बे बोरसियाव जोङो नाखौ बोननो थाखाय बेवहाय नानि लागै आदार होयो। थिग बेबायदिनो दिनै आसामनि जाय CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बर'फोरखौबो माने बोरसियाव आदार जाहोनानै दिनै जों बर'फोरखौ लफायगासिनो दङ बा जों बर'फोरनि मुलाम्फाखौ बिथाङा बोखांनासो लागासिनो दङ। दिनै जोङो बेखौ नुनो हायो मोजाङै नायबिजिरना नायोब्ला। दिनै गोबां सन्देह गोनां, दिनै बिथांनि सायाव गोबां सन्देह
जानो गोनां जानानै दङ दिनै जोंनि बर' हारिया। मानो होनना बुङोब्ला बै समाव जों बर'फोरा सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड बिबोबाय थादों डिभाइड आसाम 50-50 होननानै। जेब्लासिम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा थागोन बिथाङा माब्लाबाबो जों बर'फोरनि थाखाय एबा ट्राइबेल माहारिनि थाखाय माब्लाबाबो मोजां खामानि आरो डेभेलपनि थाखाय खामानि मावना होनाय नङा। बिथाङा सुखुवा, बिथाङा सैया ट्राइबेल माहारिखौ। बिथाङा मुगैयो ट्राइबेल बायदि हारिखौ। आरोबाव ट्राइबेलफोरनि बड'लेण्ड दाबिनाय जिनाखि डिमान्ड बेखौ बिथाङा माब्लाबाबो जाफुंहोनो गोसो गैया। आसामखौ बुखावहोनो माब्लाबाबो गोसो गैया बिथाङा। दिनै जेरैथिंबो थगायगासिनो दङ बर'फोरखौ। बर'जों मिलायफ्लादों गोदै गोदै रावजों, खिन्थु गावनिफ्राय होदों आगसि फारसेजों, जों बर'फोरनिफ्राय लांफिनदों आगदा फारसेजों। जोङो मोजाङै साननानै नायबिजिरनानै बिथांबायदिनिफ्राय सांग्रां जानाया जेब्लायबो गाहाम। लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअनि सायाव मोजां मोनदोंब्ला एबा गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे गोदान गोदान आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। गोजोन्थों।